खुलुमबाय फ्रेंड्स आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। दिनै बीटीसी नि जि रां बावजा जथुम्मा बेयो जानानै थांबाय आरो बे रां बावजा जथुम्माया जोबनायनि उनाव बीपीएफ नि एमसीएलए बिथां देरहासात बसुमतारी बिथाङा माबायदि बीटीसी नि गभर्नमेन्टनि सायाव बा प्रमोद बर'नि सरकारनि सायाव बा प्रमोद बर' बिथांनि सायाव माबायदि राजखान्थियारि एटाक खालामदों बेखौ आं नोंथांमोननो एसे क्लिप्स होनो सानदों। बिथाङा रां बावजा जथुम्माया जोबनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव प्रभिन्सियेलाइज जानो गोनां जि स्कुल डेट मीन्स नन प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरनि फोरोंगिरिफ्रा मैया जि राजमेला फोथाराव जा धरना खालामदोंमोन बे धरनायाव जा दाबि खालामदोंमोन प्रभिन्सियेलाइज खालामनायनि सायाव बा बायदिसिना बिथिं सायाव गुबुन गुबुन बिफानाव थानाय माखासे माने रेगुलार जानो गोनां साकरिनि सायाव माखासे बाथ्रा बिथाङा बुंदों। सरकारनि सायाव दाबि दैखांनाय बाथ्राखौ बुंदों बिथाङा बाजेट सेसनाव। लोगोसे बेखौ बुंनानै बिथाङा प्रमोद बर' बिथांखौ जाबायदि वर्ड बाहायदों माने जोङो बीटीसी नि सरकारनि जारिमिनाव बा बीटीसी नि जारिमिनाव बेबायदि वर्डखौ निश्चय खोनाफेराखैमोन। कुनु रायजो सिबियारि बा समाज सेवानि बा बेबायदि गेदेर बिबानाव थानाय सुबुङा बेबायदि वर्ड बाहायफेरनायखौ जोङो फार्स्ट टाइम खोनादों। बिथाङा मोननैसो वर्ड बाहायदों गाद्दारि। नोंथांमोना क्लिप्सखौ थारैनो नाय। आरो मैयाहाय राजमेला फोथाराव क'क्राझाराव नन प्रभिन्सियेलाइज स्कुलनि टिचारफोर मेनेजमेन्ट कमिटिनि मानसिफोर फैनानै धरना खालामदों आरो इमिडियेटलि इलेक्सन समफ्राव बायदि बायदि पार्टिनि मिटिंफ्राव बीटीसी नि सिबा जे कमिटमेन्ट होदों बेखौ थाबैनो जाफुंहोनांगौ होननानै बुंदों। अर्थात प्रभिन्सियेलाइज इमिडियेट खालामनांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो बेखौबो जों दिनै हाउसआव उत्थापन खालामनानै दाबि खालामबाय। थालांनाय जायफोर स्कुलफोर दं प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बाखि दं बेखौ थाबैनो खालामनांगौ होननानै जों बुंदों। ओमफ्राय जोङो जि नुबाय मैयानि जिथु माने सेसनाव जिथुनाखि बिथांमोना जोंनो कमिटमेन्ट होनाय बेयाव एकदम मिसामिसि जोंखौ थगायदों, हाउसखौ थगायदों। पबित्र हाउसखौ थगायनाय माने बे 35 लक्ष जनसाधारनजों गाद्दारि खालामनाय जादों। बिथाङा गाद्दारि खालामदों। सोर गाद्दारि बेखौथ' समाजै खिन्थागोन नङा होमबा? थारैनो आंनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंगोन, जोङो रावबो दैदेनगिरिफोरखौ सोरबा गाद्दारि नंबाबो नङाबाबो जों गाद्दारि होनना बुङा। मानो होनबा जोंनो भट होनानै बिथांमोनखौ दैथायहरदों। स' बिथांमोना राजखान्थि एटाक खालामदों। जोंनि रायजो राजा बिथांमोना बिथांमोननि बुंनायखौ बांद्राय सिरियास लानाङा। स' बयबो बयखौबो बुंखायो, बेनो पलिटिक्स नङा होमबा? स' बेखिनिखौल' आं बुंगोन, बिनि अनगायै आंहा जेबो बुंनो गोनां गैया। मानो होनबा बुंग्रायाबो जोंनो दैथायहरनाय, बुंजाग्रायाबो जोंनो दैथायहरनाय। स' जोंनि रायजो राजानि खामानिया जाहैबाय मा, जेब्लासिम जोंनि लिडारफ्रा खामानि मावा नेक्स्ट इलेक्सनाव जोंनि बै आसिजों थुनानै फिननायखौ होबानो जाबाय। आरो बिथाङा पुलिसनि आखायाव थैनाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि सायावबो फंनैसो बाथ्रा बुंदों जे एक्स ग्रेसिया होनाय सरकारनिफ्राय बीटीसी सरकारनिफ्राय जे एक्स ग्रेसियानि बाथ्रा होनदोंमोन बा साकरिनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बेनि सायाव बिथाङा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना नायदो। जे थांनाय पुलिसनि आखायाव थैनाय जोंहा जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि न'खरनो गभर्नमेन्टनि एक्स ग्रेसिया फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एक्स ग्रेसिया होनाया एकदम गघात मिसा खोथा। जोङो सोंहैबाय, न'खरनिफ्राय जों मोनथिबाय बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो फैसा मोनाखै। बिथांमोना जोंनो फोरमायदों जेला श्राद्ध जायो, श्राद्ध खुंनो, श्राद्ध जानो थाखाय 1 लाख केस थाखा हैदों सोरबा गावसिनि पार्टिनि मानसिफ्रा, बेखौ जोंनो फोरमायहरदों। गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो मोननाय जायाखै आरो होआखै। आरो बिथांमोना दिनै बुंदोंमोन मैया साख्रि होदों, खिन्थु जोङो मैया फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय डकुमेन्टसखौ बिनानै नायबाय, एपइन्टमेन्ट लेटारखौ नायबाय जे बेथ' एपइन्टमेन्ट लेटारबो नङा, बेयो
मोनसे वार्कार लेबाराव एंगेज खालामनाय मोनसे सार्टिफिकेट वार्कार केजुवेल वार्कार आरो बिथाङा हाउसआव होनदों जोङो दा फिक्स पे सेलारियाव जोङो साख्रियाव थिसनबाय होनना बुंदों बेबो मिसा खोथा एकदम मिसा खोथा बियो दा बेफोरबायदि मिसा खोथा बुंनानै जुदि समाजखौ मिसगाइड खालामोब्ला जों बिनि प्रतिबादखौ जोङो हाउसआव खालामबाय स' बे बाथ्राया बेसेबां सैथो जों बेखौ बुंनो हाया समा खिन्थागोन जे बिथाङा बुंनाय बाथ्राया सैथो ना सरकारनि सुबुंफोरा बुंनाय बाथ्राया सैथो मोनसेल' दाबि खालामगोन आं सासे मानसि हिसाबै बिथांमोना पार्मानेन्ट साकरि मोननांगौ आरो बिथांमोना न्याय मोननांगौ दिनैनि जि रां बावजा जथुम्मा बे रां बावजा जथुम्मायाव प्रमद बर' बिथाङा मिशन आरो भिजननि मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा गोलाव कागजाव लिरना लानानै लेखायाव लिरना लानानै बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों आरो बेनि सायावबो फंनैसो बिथाङा क्रिटिसिजम बा क्रिटिसाइज खालामदों आरो बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लादो दिनै आरो मोनसे दिनैहाय माने समक देखायनो थाखाय मिशन आरो भिजन एकदम लिरनानै जोंनो फरायथिबाय बेखौ जों बोरै बिसास खालामनो हानांगौ जाखो रायजो राजाया बेखौ बोरै बिसास खालामनो हानांगौ जाखो दा जों बेखौनो बुंदों नोंथाङा गोलाव लेक्सार मारिनो हागौ बास्तबाव रुपायन खालामनायासो गिदिर खोथा 35 लक्ष जनसाधारणा नोंथांनि बे भिजन आरो मिशनखौ नायनानै थागोन आरो जोंनि 46 जन MCLA नि कार्यकलापनि प्रति दृष्टि लाखिगासिनो दं होननानै जों दिनै हाउसआव आपत्ति खालामदों मोनसेल' बाथ्रा बुंगोन बिथाङा जा मिशन भिजन जि थांखि लादों बेखौ मावफुंनो हायोबाथ' बे जोबोर मोजां बाथ्रा नङा होमबा क्रिटिसिजमा दरकार क्रिटिसिजम गैयाबा जायखिजाया मुवायानो कारेक्सन जाया नाथाय सरकारा जा मिशन आरो भिजन लादों बेवहायबो गोरोन्थि गैथारि जेबो थाया स' क्रिटिसिजमाबो दरकार आरो भिजन लानायाबो दरकार बे जोबोरैनो दरकार बेनिफ्राय आं मोनसे बाथ्रा बुंगोन आंनि फारसेनिफ्राय जुदि बे मिशन आरो भिजना थारैनो जुदि मोगथां जायोबा अब्ला बर' हारिया एसेबाबो दावगागोन होननानै आं सानो बेखौल' आं बुंबाय आरो बिथाङा प्रमद बर' बिथांनि फरायनाय डिग्रीखौ लानानैबो माखासे गुबुन रोखोमै इसारा होनो नागिरदों नाथाय बिथाङा क्लियारलि बुङासै माने बाथ्राखौ हमथाफिनदों बिथाङा आरो जोंहा बुंनांगौ गोबां खोथा दंबावो जोंखौ बुंनो सुबिदा होआ लास्टआव जों बुंबाय जे बिदिबालाय नोंथांमोननि नाटक नोंथांमोननि बे माबाखौ लेखा फरायनायखौ जों मानो खोनासंबाय थानो होनबाथ' हाउसआव थानायनि खुनु मिनिङानो गैया नोंथांमोननिखौ जों खोनासंनांगौ जोंनिखौ नोंथांमोनहा खोनासंनायनि खुनु टलारेसन गैयाब्ला जोंखौ मा बुङो मास्टारगिरि खालामनाङा होनना बुङो आरो आं प्रमद बर'नि मास्टार नङाथ' प्रमद बर'नि मास्टार नङा प्रमद बर'आ बिसिबां फरायनाय बेखौबो जों मिथियो बिसि बुरजा डिग्री दं बेखौबो मिथियो बारा बुंनो सुबिदा होनो नाङा बिथाङा बुंनो नामा जों बुङा खिन्थु बुंनांगौ गैया माने बिदि समाजाव जोङो सोरखौबा मुं सुनोबो लुबैया आंनिख्रुइ बांसिन रायजो राजाया मिथियो स' जायखियानो जाया मानो सोरनि डिग्रीया मा सोर बेसेबां डिग्री गोनां जों रायजो राजाया बेजों बांद्राय मेटार नङा जों रायजो राजाया मोनसेल' बाथ्राखौ लुबैयो अपोजिशनानो जा गोहोआव थानायानो जा सरकाराव थानायानो जा बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगौ बास बेखिनिखौनो जों लुबैयो रायजो राजा नोंथांमोना फिननाय होबानो जाबाय आरो बिथाङा साप्लाइ गभर्नमेन्ट बे वार्डखौथ' नोंथांमोना थारैनो मिथिखागौ मोनसे समाव BTC सरकारखौ जेब्ला BPF दंमोन बिथांमोनखौ साप्लाइ गभर्नमेन्ट होननानै माने इनसाल्ट जंखायोमोन बे बाथ्रायाबो नंगौ दिनै बिथांमोना बै सेम वार्डखौनो दिनै BTC जा सरकार UPPL सरकार बिथांमोनखौबो आरोबाव बे एखे लेंगुवेजजोंनो जाफिनदों बिथांमोना बुंनाय बादिबा बै 600 जि क्र'र रुपिस नोंथांमोनाथ' मिथिखागौ 600 क्र'रा मा बै 600 क्र'रनि 300 क्र'रा लायनो जोब्बाय बे जाबाय बिथांनि बुंनाय बे बाथ्राखौ जों रायजो राजायाथ' मिथिया बेसे जोबदो मादो नङा होमबा स' बिथाङा बुंनाय बादिबा बै 300 क्र'रा 50%आ साप्लाइ होनायावनो जोब्बाय बिदिब्ला UPPL सरकाराबो होमबा साप्लाइ गभर्नमेन्ट जाहैबाय स' बिथांनि बुंनाय नोंथांमोना खोनासंनानै लादो थारमाने बिथांमोना बुङोमोन BTC गभर्नमेन्ट माने साप्लाइ गभर्नमेन्ट साप्लाइसो होजोबो डेभेलपमेन्ट खामानि मावा होनदों बिथांमोना 600 कौटिनि गेजेराव माने 300 कौटिनिबो बारा साप्लाइ होबाय 300 कौटियानो गैला
अब्ला मा खामानि मावबावगोन डेभेलपमेन्ट माजों डेभेलपमेन्ट मावबावगोन साप्लाइ गभर्नमेन्ट नङैया मानोथो साप्लाइ होखो 50% एलोकेसना साप्लाइयाव थांजोबबाय 10 मासाव जों बेखौनो आपत्ति खालामदों आरोखि स' साप्लाइ गभर्नमेन्टना मा गभर्नमेन्ट जों रायजो राजाया बेदि मेटार नङा जों रायजो राजाया मोनसेल' लुबैयो डेभेलपमेन्ट जोंनो नांगौ डेभेलपमेन्ट हारि जौगानाय समाज जौगानाय लामा सामा जिमान जि दोङो जोंनो जायखौ नांगौ बे डेभेलप जाबानो जोंनि थाखाय जाबाय बाखि साप्लाइ गभर्नमेन्ट ना मा गभर्नमेन्ट बेजों जोंहा जेबो मेटार गैया स' नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय दिनै बिथाङा लायबिलिटिसनि डेफिनेसनखौबो होदो स' लायबिलिटिसनि बिथाङा मोनसे जेनेरेल डेफिनेसन होदो दिनै नोंथांमोना बेखौबो थारैनो बे भिडिअनि गेजेरजों खोनानो मोनगोन स' नोंथांमोना क्लिप्सखौ एसे नायनानै लादो लायबिलिटिस माने मा थांनाय 2020 सननि डिसेम्बरसिम गासैबो लायबिलिटिसखौ क्लियार नांगौ प्रोवाइडेड स्पेशल अडिट आरो स्पेशल एग्जामिनेशन भेरिफिकेशन खालामनानै क्लियार खालामनांगौ होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिसिसन लादों जे जानुवारिनिफ्राय सेप्तेम्बरसिम बिथांमोना जेसेबां खामानि मावबाय बेखौल' क्लियार खालामगोन आरो बाखि माने 2020 सनसिम जाय थिकादारफ्रा जाय एजेन्सिफ्रा बिटिसिनि सार्थआव बिटिसिनि उन्नयनाव आरो फर्मेलि जायफ्रा खामानि मावबाय बिथांमोननि लायबिलिटिसखौ बिथांमोना क्लियार खालामा होननानै बुंबाय जों बेखौनो दाबि खालामदों जों बेखौनो दिनै हाउसआव दाबि खालामदों जे फुराना गोदान माने खोथा गैया लायबिलिटिनि सोदोबानो बेनो जाहैबाय दा होनांगौ मोननांगौ बाखिया माब्रै जायो जेला खामानि मावो जेब्ला फैसा मोननांगौ बेखौनो लायबिलिटिस बुङो दा नंखायनो गासैबो फुराना गोदान मिलायनानै जि गभर्नमेन्टनिफ्राय फैसा मोनो गभर्नमेन्टआ जेसेबां रिलिज खालामो बेखौ फैसाखौ पेमेन्टखौ खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदों जियानो जाया माने बे लायबिलिटिस बा कन्ट्रेक्टरफोरनि जि समस्या बे समस्याखौथ' जों साधारन मानसिया जेबो बुजिना मोनखाया थांनाय सरकारनि समाव मा जेंना जानानै दंमोन बेखौथ' जों मिथिला नाथाय आं मोनसेल' सेन्टेन्स बुंगोन बै जि लायबिलिटिसनि समस्या बेफोरो जेरै हायो समाधान जानांगौ मानो होनबा बे मोनसे जोबोर गिदिर डिसअर्डार जातिनि थाखाय समाजनि थाखाय आरो बिटिसिनि जौगानायनि थाखाय स' बेफोर जेंनाया जोबनांगौ मोननो गोनाङा मोननांगौ बा जाबायदि जानांगौ बेबायदि थाबैनो जानांगौ आं बेखौनो बुंगोन बिदिब्ला नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों देरहासार बसुमतारी बिथां बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा जा बाथ्रा बुंदों बेनिफ्राय मोनसे बाथ्राया ओंखारना फैदों मा इउपिपिएल सरकार एबा प्रमद बर' बिथाङा माने मिसगाइड खालामदों बिथाङा बुंदोंबो बे सेन्टेन्सखौ मिसगाइड खालामदों बेबायदि बुंनो नाजादों बिथाङा मिसगाइड बा गाद्दारि खालामदों गाद्दारि सोदोबा आसलते मोजां नङा बे सोदोबखौ बाहायनाङा आंनि बादिबा रावबो एमसिएलएफोरा बेबायदि सोदोबफोरखौ बाहायनाया मोजां नङा नों आं साधारन मानसिया बहाबा बुंफ्लांदोंबा बियो फिसा बाथ्रा नाथाय गाद्दारि सोदोब मिसगाइड सोदोब नङा होमबा मिसगाइड सोदोबा इलेक्शननि टाइमावसो समायो थारैनो मिसगाइड सोदोबखौथ' आं बुंलिया गाद्दारि सोदोबखौबोथ' आङो डिफाइन खालामलिया नाथाय थारैनो जोंनि बर' समाजा जेन मिसगाइड जाया आरो गाद्दारि जेन खालामजाया बेनि थाखाय जों हुसियार जानाया मोजां स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसेथ' गियान मोनबाय जोबनायाव रायजो राजानिसिम आं मोनसे रिक्वेस्ट खालामगोन जों बै सुबुंफोरखौ दैदेनगिरिफोरखौ जोंनो सायख'नानै हरदों नङा होमबा जोंनो सायख'नानै हरदों बेनिखायनो जों रायजो राजाया बबेया सैथो बबेया थार बिखौ एसे जाज खालामनानै नायनायनि सम सफैबाय सोरनि बाथ्राया बेसेबां सैथो जों बुंजोबनो हाया आरो बे बाथ्रायाबो सैथो रावबो मानसिया 100% कारेक्ट जाखाया मोनसे नङा मोनसे गोरोन्थि जाखायो स' बेवहाय रावबो 100% कारेक्टबो नङा रावबो 100% सैथोबो नङा स' बेनिखायनो आं रायजो राजाखौ बेखौनो बुंगोन बे भिडिअनि गेजेरजों जे जों जेन मिसगाइड जाया जोंनि मोननो गोनां दाबिखौ जों अरायबो सरकारनि खाथियाव दाबि खालामनांगोन बे जाबाय हारिनि स्वार्थनि थाखाय जोङो माने जोंनि आंगोबाबो बिथांमोना जुदि गोहो दंबा बिथांमोननि खाथियावबो जोङो दाबि खालामनो हानांगोन बुंनो हानांगोन क्रिटिसाइजबो खालामनो हानांगोन बाख्नायनोबो हानांगोन मोजां मावबा बाख्नायनांगोन गोरोन्थि मावबा क्रिटिसाइजबो खालामनो हानांगोन स' खुलुमबाय।